खुलुमबाय लोगोफोर, बड' इनफ' पइन्ट चेनेलाव नोंथांमोनखौ गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव सानसेनि फानजामुथिनि भिडिअ लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 21 नभेम्बर 2025 मायथाइ एबा 4 आघन दान 1432 मायथाइ शुक्रबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथांनि थुलुंगाखांनाय आरो गोहोआ थिखिनियाव थागोन। आद्रा थालांनाय हाबाफोरा थाबैनो आबुं जागोन आरो गोदान बिबानफोराबो जाफुंसार जागोन। नखराव मान सन्मान बांगोन आरो मोजां खौरां मोननायनि जाथावना थागोन। मोनसे रांखान्थियारि जेंना जाय दिन्दां जानानै दं बेखौबो सुस्रांनो हागौ। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआ गोथौसिन जागोन आरो गावजों गाव बुजिलायनाया गोख्रों जागोन। दावबायनायनि खाबु जानो हागौ, नाथाय सांग्रां जा। सावस्रि मोजां थागोन आरो नोंथांनि गोसोआ गोजोन थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 14 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। वृषभ राशि। दिनै रांखान्थियारि मुलाम्फानि गोबां खाबुफोर थागोन आरो रां थिसननायनि गोदान लामाफोरा बेखेवगोन। नोंथांनि गोजोन आखु आरो गोब्राब खामानि मावनायनि नोजोरजों सुबुंफोरा गोहोम गोग्लैगोन। नखराव गोरोबलायनाय आरो गोजोनथाव थाबाय थागोन। आद्रा थानाय रांखौ मोननायनि जाथावना दं। बे साना फरायसाफोरनि आरो खामानि मावग्रा रोंग'साफोरनि थाखाय मोजां जायो। सावस्रियाव एसे मेंनाय जानो हागौ। समानथि गोनां आदारखौ लाखि। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 22 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि फोनांजाब रोंग'थि आरो मेलेमानो नोंथांनि गोख्रों सम्पथि जागोन। नोंथाङा गावनि जिउ राहायाव गोबां दावगागोन आरो गोदान सुबुंफोरजों सोमोन्दो लाखिनायनि खाबुफोरा बांगोन। नोंथाङा सोरबा बाहागिनिफ्राय मदद एबा बोसोन मोननो हागौ। फरायनाय आरो बादायारि आनजादफोराव मोजां थासारिफोरा सोलिबाय थागोन। दावबायनाया मुलाम्फा जागोन, नाथाय खरसाया बांनो हागौ। नोंथांनि गोसोखौ सिरि लाखिनो थाखाय ध्यानआ बाहायजाथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 17 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा अख्रां गोथां गाब। कर्क राशि। दिनै नों गोसोआरि महरै गोख्रों जागोन। नखरनि मोनसे गोनां आयदानि सायाव सावरायनो हागौ आरो नोंथांनि बोसोनखौ गनायना लानाय जागोन। खामानि थिलियाव लोगोफोरा नोंथांखौ मान होगोन। जायखिजाया गिदिर बायनाय एबा रां थिसनग्रोनायनि सिगां मोजाङै सुनानै ला। मोजां मोनलायनायनि जिउआ मोजां जागोन। सावस्रिया नर्मेल जागोन, नाथाय दैजों सोमोन्दो थानाय बेरामफोरनिफ्राय सांग्रां था। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 20 आरो खाफालगोनां गाबा जादों अख्रां गोथां गाब। सिंह राशि। दिनै नोंथांनि दैदेननाय गोहोआ बांलांगोन आरो गोदान खाबुफोरा नोंथांखौ नेगासिनो दं। नोंथांखौ खामानियाव बाख्नायनाय जागोन आरो बैसोगोराफोरा नोंथांखौ हेफाजाब होगोन। गावनि लोगोरिजों सम हगारनाया नोंथांखौ खुसि लाखिगोन। रांखान्थियारि हालोदआ जौगागोन आरो गोजाम थालांनाय मुलाम्फाखौ मोननो हागोन। दावबायनाया गाहाम। सावस्रिया गोख्रों जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 13 आरो खाफालगोनां गाबा जादों मै गाब। कन्या राशि। दिनै नोंथांनि गोख्रों नोजोर आरो आबुं नुथाया नोंथांखौ जाफुंसार खालामगोन। खामानियाव सांग्रां जा, मानोना मोनसे फिसा गोरोन्थियाबो गिदिर जानो हागौ। नखराव गोजोन आरो अननाय थागोन। खामानि थिलियाव नोंथांनि नाजानायखौ बाख्नायनाय जागोन। रांखान्थियारि बिथिङाव संयम लाखि। दिनै सावस्रिया एभारेज जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 18 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। तुला राशि। दिनै समानथि आरो गियान नोंथांनि थाखाय हेफाजाब होगोन।
गोजाम दावराव दावसिफोरा सुस्रांजानो हागौ आरो सोमोन्दोफोरा गोदै जागोन। नोंथांनि हाबा मावनाय जायगायाव गोदान बाहागोदारि एबा खाबुफोर मोन्नायनि जाथावना दं। रांखान्थियारि मुलाम्फानि नेरसोनफोराबो गोख्रों। रमान्टिक सोमोन्दोआव मान आरो गोरोबलायनाय थागोन। सावस्रिया मोजां थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 27 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें निला गाब। वृश्चिक राशि। दिनै नोंथांनि खस्थ'नि फिथाइ मोनगोन आरो फालांगियाव मुलाम्फा मोनगोन। नोंथांनि सानथांखिफोर आरो सानस्रिफोरा जाफुंसार जागोन। नखराव मोनसे गोजोनथाव आबहावा थागोन। सावस्रिया मोजां जागोन। जायखिजाया गोनांथार थिरांथायाव रोंग'थि गोनां सुबुंनि बोसोनआ मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 16 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा गोथां गाब। धनु राशि। दिनै गोदान बिथांखि आरो गिदिर थिरांथाफोरा नोंथांनि फारसे थागोन। नोंथाङा बैसोगोराफोरनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन आरो मासि जौगाहोनायनि जाथावना दं। बाहागोदारिया मुलाम्फा गोनां जागोन आरो आद्रा थानाय खामानिफोरा दावगागोन। रांखान्थियारि हालोदा गोख्रों थागोन। नखरनि आबहावाया गोजोन आरो हेफाजाबारि जागोन। सावस्रिया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 23 आरो खाफालगोनां गाबा जादों गेरुवा गाब। मकर राशि। दिनै नोंथांनि खस्थ' आरो आब्रुथिया जोबोद मोजां फिथाइ होगोन। नोंथाङा नोंथांनि हाबा मावनाय बिथिङाव गोबां जाफुंसार जागोन आरो गोदान खाबुफोराबो बेखेवगोन। रांखान्थियारि मुलाम्फा जानायनि मोजां खाबु दं। नोंथाङा नखरनिफ्राय हेफाजाब मोनगोन, जाय गोसोआरि गोजोन लाखिगोन। गोजाम लोगोजों सम बारहोनो खाबु मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 15 आरो खाफालगोनां गाबा जादों मुगा गाब। कुम्भ राशि। दिनै गोदान सानस्रि आरो बिथांखिफोरा नोंथांखौ जाफुंसारनायनि फारसे लांगोन। खामानि मावग्रा आरो फालांगिरि मोन्नैबो मुलाम्फा जानायनि जाथावना दं। नोंथांनि मोजां मोनज्लायनायनि जिउआव गोदै फैगोन आरो गोरोन्थि बुजिलायनाया गोजान जागोन। नखरनि आबहावाया गोजोन आरो हेफाजाब होलायबाय थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 19 आरो खाफालगोनां गाबा जादों खमला गाब। मीन राशि। दिनै नोंथांनि सोरजिलु बाहागोआ जोबोद गोख्रों जागोन आरो नोंथाङा आरिमु, लिरनाय, देंखो एबा जायखिजाया सोरजिलु हाबायाव जाफुंसार जागोन। आद्रा थालांनाय खामानिफोरा आबुं जागोन आरो रांखान्थियारि मुलाम्फाबो जागोन। नखराव गोजोनथाव खौरां मोन्नायनि जाथावना दं। समाजारि मान सन्माना बांगोन। सावस्रिया मोजाङै जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 21 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गलाब गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाय एबा फानजामुथि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।